जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जे गामियारि जोलुर बादायलायनाय बेखौ खुंफुंबोबाय थादों। देग्लायहाय बियो 17थि बियो खुंगा 17थि जाहैबाय। दा बेवहाय गासै मोन 19था जे बादायारिफोर बा हान्जाफोर बेयाव बाहागो लादों। दा बे जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाहाय फैगौ 13 खालारसिम दिनैहाय जागायबाय, दिनै अपेनिं, आरो बेनिफ्राय फैयै फैयै 13 आगस्ट खालि बेयो मोनसे बिनि जोबथा बादायनाय बा फाइनाल बादायनाय बे जागोन। दा बेवहाय बे खुंगा 17थि गामियारि जोलुर बादायलायनाय बेखौ खुंफुंनायनि माखासे अबजेक्टिभ्सफोर दङ जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै। आरो जों मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसननांगौ बा सिनायथि होनांगौनि थाखाय जे बड'फा गोजोथायारि सोलायनाय मावथांखि थामहिनबा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, बे मिशनखौ बिथा खालामनानै जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लाबोबाय थानाय जादों बोसोरफ्रोमबो। दा बेयाव जों बयबो मिथिगौ जे जाहारबारि दख'राया जे माखासे अबजेक्टिभ्सफोर, स्पेसियेलि जोंनि ओनसोलाव थानाय बा दख'रानि सिङाव थानाय गामिनि लाइमोनफोर, बे लाइमोनफोरखौ गेलेनायनि थुलुंगा खांहोनाय बा गेलेनायनि मोनसे स्पेस होनाय बे थांखि, आरो लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय गासै गामियारिनि गेजेराव जाहाथे मोनसे सोमोन्दो बे जायो। आरो लोगोसे जों बयबो मिथिगौ जे जोलुरनि गेजेरजों बा गेलेनायनि गेजेरजों जोङो गावनि गोसोआरि, मेलेमारि आरो देहायारि राफोद खालामनायजों लोगोसे जोङो बयबो मिथिगौ जे जोंनि जे सोमोन्दो बेयो मोजां जानांगोन। आरो जों आथिखालाव नुदों जे जोंनि गेलेगिरि बिथांमोन आन्डार 13, जिहेतु बावैसो सिगांहाय जोङो आन्डार 13 फुटबल जे टुर्नामेन्ट बियो इन्टार इउनिट बेयो जानानै थांबाय। दा बेनि गेजेरजों जोंनि आन्डार 13नि जे हौवासाफोर बिथांमोना गेलेनो मोनसे स्पेस मोनदों। थिग बेबायदिनो जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गेलेनायनि फारसे थुलुंगाखाङो आरो गेलेनायनि जे स्पेस बेखौ मोनो, जों बेखौ आसा खालामो। लोगोसे आथिखालाव जाबाय थानाय बे समाजारि जे एन्टि ससियेल एक्टिभिटिस, समाज बेरेखा जे हाबा हुखा, बैफोरनिफ्राय जेन' लाइमोनफोरा जानगार जानानै नैबे गेलेनायनि गेजेरजों गावखौ दानायजों लोगोसे जोंनि समाजनि, ओनसोलनि जाहाथे मोजां गेलेगिरि जानानै बा गावनि केरियार दानो हायो नामा, बे माखासे थांखिफोरखौ लानानै जोङो खुंबोबाय थादों। दा जों हास्थायो जोङो जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै निस्सय जोंनिफ्रायबो जोंनि डिस्ट्रिक्ट प्लेयार, नेसनेल प्लेयार आरो स्टेट, इन्टारनेसनेल प्लेयार जाहाथे गेलेनो हानानै जोंनि ओनसोलनि, जोंनि समाजनि, जोंनि माहारिनि जेन' रिप्रेजेन्ट खालामनानै जोङो नाम मोननो हायो नामा, बा मोजांथार प्लेयार बेबायदि ओंखारो नामा, बे थांखिखौ जों लानानै बोसोरफ्रोमबो खुंबाय थादों आरो बेखौ जेब्लायबो खुंलांबाय थागोन। दा बेयाव जों माखासे जाय वेल विजारफोर आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बिभिन्न जोंहा माहारि आफादफोरनि जे क'पारेसन, बिथांमोननि जे मदद आरो गुबुन गुबुन वेल विजारफोरनि रांखान्थियारि मददजों जों बेखौ गाजा गोमजायै बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो। जों आसा खालामो जे बिथांमोननि सहाय आरो मददखौ मोनबाय थायोब्ला हारि माहारि सिबिनायजों लोगोसे दख'रा आफादा गासै जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे गेलेनायनि फारसे जावरिखांहोनो हायो, बेनि थाखाय जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थागोन इयुनाव आरो लालांबाय थागोन। जों आसा खालामो जे गेलेनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलाव खौसेथि, अनलायनाय आरो बेखौ जों जेब्लायबो जाहाथे जाथों, लाबोनो हाथों, जों बेखौ आसा खालामो। जोङो बेयाव जोंहा ट्रफि हिसाबै जोङो दङ, ट्रफि हिसाबै रानार्स आप थाबाय, विनार थाबाय, बेनिफ्राय बेस्ट प्लेयारनि थाखाय ट्रफि, आरो जोंहा बेस्ट स्करार बा हायेस्ट स्करार बेनि थाखाय ट्रफि, लोगोसे जोङो बेस्ट किपार बेनिबो जों ट्रफि हरनाय जायो। लोगोसे नोगोद जोङो केस मानि जोङो बेखौ हरफानाय जायो। जोङो मोनसे सिमा खालामनानै होदों जे देरहासार बान्थानि थाखाय बा केस मानि हिसाबै 15,000 आरो नैथि देरहासारनि थाखाय 10,000 जों बेखौ खालामनाय जादों। बाखि जोङो बैखौ जोङो नायनानै बे बेस्ट प्लेयार, हायेस्ट स्करार आरो बेस्ट किपारनि थाखाय जोङो बेखौ हरनाय जायो। दा जों बेखौनो खावलायगोन, जोंनिया जों जे ट्रफि लोगोसे जोंनि नैबे जे केस मानि बेखौल' नोजोर होआलासे, बेखौल' थांखियालासे जोंनि गेलेगिरिफ्रा, जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे बेखौल' नोजोर होआलासे गेलेनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा थुलुंगाखांनाय आरो गावनि जिउ केरियार दानाय
बेखौ बांसिन नोजोर होयो जोंनि केस मानि जोंनि ट्रफिखौल' नोजोर होआलासे बेखौ जों खावलायगोन जाहाथे बयबो लोब लोब फैयो आरो आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानदों जिहेतु दिनैनिफ्राय जागायबाय बे 13 खालारहालागै थांगोन बियो दा बेनिखायनो जेबायदि दिनैहाय मदद आरो सापर्ट खालामबाय लोब लोब फैनानै थिग बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावबो जोबजासे जोंनि बे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बे जोबजासे रायजो राजानि सहाय आरो मदद आरो लोब लोब बाहागो लानायखौ जों जेब्लायबो मोनगोन होननानै जों आसा खालामो आलासि हिसाबै दा बेवहाय नोंथांमोना नुदों आलासि हिसाबै जोंहा सेन्ट्रेल इउथ इउपिपिएलनि वार्किं प्रेसिडेन्ट इराग्दाव ब्रह्म आदायाहाय बाहागो लादों आरो मोनसे मख'जाथाव बाथ्रा दि आदायाहाय देग्लायनि जे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टखौ गावनि बिफा आरो बिमा रुंसारि बिफा आरो रुंसारि बिमानि गोसोखांथियाव जोंनो ट्रफिखौ बिथाङा डनेट खालामदों बे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्टनि थाखाय जोंनि अल इन्डिया सफ्टबल एस'सिएशननि ट्रेजारार थामहिनबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि मिडिया सेलनि सेक्रेटारि इउपिपिएलनि मानगोनां अशक गयारि आदायाहाय बे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्टनि जे केस मानि रानार्स आरो उइनार्स बेनि केस मानिखौ बिथाङा जोंनो डनेट खालामदों लोगोसे बेयाव जों दिनैनि जे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्टनि अपेनिं बेखौ बेखेवनानै होनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि काम्पा बसुमतारी सारखौहाय जों गाहाय आलासि हिसाबै हांख्रायदोंमोन आरो बिथाङा फैनानै मोजांथारै बेखेवनानै होबाय लोगोसे बनरगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनिनो सेक्रेटारि सुरज नार्जारी सार बिथांमोनहाबो बेवहाय बाहागो लादों आरो बनरगाव ब्लक इउपिपिएलनि मानिजाथाव आफादगिरि आरो बिथाङा TCLC-निबो चेयारमेन रबिराम ब्रह्म उजिर साराहाय बेवहाय बाहागो लादों आरो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन दोलो आफादनि आरो समाज सिबियारि आरो समाजारि आफादफोरनि बिबानगिरिफ्रा गासै बेयाव लोब लोब बाहागो लाफैदों दा बे बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिया बा बेखेवनाय हाबाफारिया मोजांथारै जाफुंबाय होननानै जों बुंनो हायो।